गुड मर्निं लोगोफोर, आङो दिनै बाक्सा कर्टनिफ्राय मोनसे भिडिअ पस्ट खालामनो नागिरदों। बे भिडिअ पस्टआनो जाहैबाय, जोङो मैया मोनाबिलियाव जों नुदों मोनसे अर्डार रेजिस्टार भिजिलेन्सनिफ्राय। बे रेजिस्टार भिजिलेन्सनिफ्राय जिथु अर्डार नुदों, बेहाय जोङो नुनानै बागदावखांदों। जोंनि बाक्सा बारनि एडभकेटफ्रा, लेटारा फैदों फ्रम उत्पल राजखुवा, रेजिस्टार भिजिलेन्स, गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय। दा बेहाय जोङो साबजेक्ट मेटारा जाहैबाय designating the court of sub-judicial magistrate and additional district and session judge court, Rangia, Kamrup as a jurisdiction court of Tamulpur and Goreswar police station instead of Musalpur। थारमाने मा, जोंनि मुसलपुर कर्टनिफ्राय बेखौ रङियायाव दाननानै लांसिगोन। दा बे खार'ना मानि थाखाय जों बुंनो हाया, खिन्थु जोंनि बिटिसिनिफ्राय जिथु मोनखानाय थाखानायखौ मोनसे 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 दिनै जोङो सासे एडभकेट हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरदों। जोंनि बर' फिसाफ्रा गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामबोबाय थाबाय। दिनै जों बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव मा मोनसेबो जोंनि बर'नि फेभाराव मोनसेबो अर्डारानो ओंखारला। गासिबो मोनसे मोनसे उल्था उल्थासो अर्डार ओंखारजोब्बाय। मैयानो जिथु नटिफिकेसन, बे नटिफिकेसनाथ' ओरैबायदि गिख्रांथाव मोनसे। मानो होनबा जोंनि प्रेक्टिसिं एडभकेट, बाक्सानि जिथु एक्जिस्ट प्रेजेन्ट जिथु एडभकेट, बिथांमोननिफ्राय दिनै सेनानै दिनै रङिया कर्टआव मानो लांनो हाखो? जोंना बाक्सायाव एडभकेट गैया नामा? साफिसियेन्ट एडभकेट गैया नामा? आरो जिथु एडमिनिस्ट्रेटिभ जिथु पावारनि जिथु डिग्रेडेसनखौ जों नुनो मोन्दों, बेहाय माबोरै नुनो मोन्दों होनबा, दिनै जोंहा एडमिनिस्ट्रेटिभ पावार दंखायो, न' डाउट, जुडिसियेला मोनसे एक्सट्रा सेपारेट मोनसे मेसिनारि। थेवब्लाबो जिथु जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव जिथु जोंनि पुलिसनि ल' एन्ड अर्डारजों खारनाय जिथु ट्रायल प्रसेस, बेथ' उइदिन दा जुरिसडिक्सन अफ जोंना बिटिसिआवनो जायोमोन ना। पिपिआ जोंनि, एडभकेटआबो जोंनि एरिया, जिथु इनफ्लुयेन्स बे जोंनि। होमबा जोङो बेखौ दिनै रङिया कर्टआव बोरै लांना थांनो हाखो? दिनै मा रङियायावल' साफिसियेन्ट स्पेस दं नामा? रङियानि जायगायाव लांमोन, तामुलपुराव लां, गरेस्वराव लां, दिनै मानो रङियायाव लांखो? दा who will be responsible for that? जोंना मानगोनां प्रमद बर' नोंथां, नोंथाङा उन्दुना दं नामा? मा खालामदों? पलिटिकेल पावारनि नामाव दिनै ओरैनो पलिटिक्स खालामबाय थाबा जानाय नङा। रेडि जा, मोनसेनिफ्राय मोनसे खिन्थु फोरानलांगासिनो दङ। दिनै एडभकेटखौबो फोराननो नागिरदों नामा? एडभकेटफ्रा मुर्ख नङा, जाम्बा नङा। नोंथां, नोंथाङा जाम्बा जानो हागौ, एडभकेटफ्रा खिन्थु जाम्बा नङा। दिनै बर' फिसाफ्रा दिनै साफा सानै एडभकेट खालाम मोनहांदों। बिथांमोना दिनै न'खर बिनो प्रेक्टिस खालामना सुंहांदों। गोदान गोदान एडभकेट दिनै फरायगासिनो दङ। दिनै जों रङियायाव थांना मानो प्रेक्टिस खालामनांगौ? जोंहा बिनि थाखाय हा गैया नामा? तामुलपुराव हा गैया नामा? गरेस्वराव हा गैया नामा? जोंहा साब डिभिजन दंखायो जों तामुलपुरावनो खालाम, मानो रङियाव खालामनांगौ? रङियायाव माबा स्पेसियेल जायगा दं नामा? सोरनि इनफ्लुयेन्सआव दिनै रङियाव लांदों? ना मानगोनां जोंहा बिजेपिनि प्रेसिडेन्ट भबेश कलितानि जायगाया रङियाव हरदों नामा बेखौ? दिनै साफा साफा रानलांदों। दिनै बाथौपुरि ओनसोलनि, दिनै बाक्सा ओनसोलनि, दिनै थाइसे थाइनै जि साहा दखान होनानै मोनो, बिसोरबो दिनै रानलांनो। बेटारि सालायनानै जाग्रा बिथांमोना थाइसे थाइनै बेटारि सालायनानै जायो, बिसोरबो दिनै रानलांनो नागिरदों। दखान रुम भारा होनानै मानजा जोंनि बर' फिसाफ्रा थाइसे थाइनै मोनजादों, बेबो रानलांनो नागिरदों। आदसा प्रमद बर' नोंथाङा मा खालामनो सानदों? मोनसेनिफ्राय मोनसे दिनै हगारलांगासिनो दङ जोंनि पावारफोरखौ। बिराद अन्याय खामानि जादों बियो। इमिडियेट स्टेप लाबाय प्रमद बर' नोंथां। बे नोंथांमोना साननो नाङा खेमथायाव जे थाबाय थागोन होननानै सानना। मोनसेनिफ्राय मोनसे नोंथाङा बिखंगथि बरनगासिनो दङ। दिनै फैयै फैयै नोंथांनि रेफारेन्स नङाबा दिनै तामुलपुरा नोंनि जायगानि तामुलपुराव लाखिनो हायोमोन, बेखौ बोरै रङियाव हरखो? दिनै बाक्सा कर्टनिफ्राय बोख्लानानै दिनै सोर पावार होखो? जोंनि बे गरेस्वरजों तामुलपुर कर्ट, गरेस्वरजों तामुलपुरनि पुलिस स्टेसनखौ बोरै रङियाव लांनो हाखो? न'वेर उइदिन दा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनाव जोंनि पुलिस पावारा थायोमोन, खिन्थु दिनै पुलिस पावारा दंमालाय मा? जुडिसियारि, दिनै जुडिसियेल पावारखौ दिनै रङिया कर्टआव लाना थांबाय। मानो लाना थांनो मोनखो बेखौ? गतिके रायजोफोर साबधान जादो, गाज्रि दिना फारसेनिफ्राय साग्लोबगासिनो दङ। आं सासे एडभकेट, आं रावनिबो दालाल नङा। न' डाउट आंहा माबा मोनसे एफिलियेसन थानो हागौ, बे बाथ्रा नङा। बाथ्राया जाथिनि मोनसेबो खहा जानो मोननाय नङा। मानगोनां एबसुनि आफादगिरि नोंथां, नोंथाङा बे मेटारखौ एसे सिरियास ला। बाक्सानि एबसुजों बेखौ सावरायनानै एसे। इन्टारफेयार खालाम। आरो लोगोसेयैनो जोंहा लकेलनि जिथु इन्टेलेक्सुयेल बिथांमोनाबो सान। जोंबो दिनै हरावसो बे अर्डारखौ मोनदों। जों एडभकेटफ्रा दिनै हतभंग बेखौ नुनानै, मानो होनबा एन्टायार बाक्सा डिस्ट्रिक्टआ दासो एसे डेभेलप जाबोनाय। दिनै मोनसेनिफ्राय मोनसे, मोनसेनिफ्राय मोनसे लांबाय थायोब्ला बाक्सा डिस्ट्रिक्ट थाबावगोन नामा बेहाय? मा थाबावगोन बेहायलाय? सब पावारखौ मोनसे मोनसे हरनानै दिनै पुलिस पावारखौबो, दिनै जुडिसियारिखौबो दिनै मानो हरनो हाखो? न' डाउट, माबा मोनसे कमिउनिकेसननि थाखाय बा दैनि थाखाय लांदों जानांगौ, जिहेथु टाइमलि सफैनो हाया एडभकेटफ्रा बा आसामिया। खिन्थु तामुलपुरथ' दं, गरेस्वरथ' दङ, जोंहा साब डिभिजन दं, मानो हरनो हायासै? आं मिस्टार प्रलयकजित गयारि, सासे एडभकेट, आं बर' जाथिनि सेन्टिमेन्ट लानानै बेखौ बुंदों। आं एडभकेट हिसाबै बुङाखैमोन। आं बर'नि सासे एडभकेट हिसाबै बुंनांगौ। खार'ना मा? आंहा जाथिनि सेन्टिमेन्ट दं। बे कर्टखौ ओरैनो मोनाखै। जोंनि बिमा बिफाफ्रा आन्दलन खालामनानै, बिदा फंबाय आन्दलन खालामनानै जों दिनै बे मोनसे मोजां इनफ्रास्ट्राकचार मोनो। बेलेगफ्रा फैना बाख्नाय फैयो, मोनसे हाइकर्ट बायदि जादों होननानै। खिन्थु दिनै बोख्लानानै लांनो नागिरगासिनो दङ बेलेगावसो। जोङो एमएसिटि कर्ट, फेमिलि कर्ट, कनजिउमार फराम कर्टनि थाखाय जोङो लाबोनो जों स्रोद स्रोद नागिरगासिनो दङ। नाथाय दिनै थाखानायनिफ्राय जोंखौ बोख्लानासो लांदों। मानगोनां प्रमद बर' नोंथां, नोंथांनि पावारखौ नोङो मोजाङै बेबहार खालाम। नोंथाङा नोंनि देहायाव नांदोंना नाङाखै बेफोर पावार मोनसे मोनसे ओंखारबाय थानायखौ? मेगन खाना जाना दं नामा? लोगोसे आङो गासिबो जोंनि बाक्सा जिल्लानि एडभकेटनिसिमबो मोनसे खावलायनाय, नोंथांमोनाबो साफा साफा जबाब होनो रेडि जादों। आङो जोबोद दुखु मोनदों। आं बेनिखायनो एसे आथुर आथुर लाइभ फैनांगौ जादों। मानो होनबा बे ओरैनो जिरायनानै थानाय नङा। दिनै जोंहा ल' एन्ड अर्डारनि जिथु प्रसेस, जिथु सिस्टेम जोंनि बाक्सा कर्टआवनो जायोमोन, बेखौ जोङो मानो रङिया हरनो नागिरखो? जोंनि बाक्सायाव एडभकेट गैया नामा? There are lot of good advocates, practicing advocate in Baksa. रायजोफोर, बिनि थाखायनो आं मोनसे गुरै खावलायनाय, जाहाथे जोंनि बे बाक्सानिफ्राय तामुलपुर आरो गरेस्वर बे मोननै थानाया खुनु पयधे रङिया कर्टआव थांनो हाया। आरो लोगोसे नोंथांमोननि बे मददखौ आं मोनगोन, आं बेखौ आसा फारिनानै थाबाय। लोगोसे जों साननैसोनि गेजेराव पिआइएल होगोन, मेम'रेन्डाम होगोन। आङो दिनै रायजो राजानिफ्राय बेखौ एडभान्स खावलायहरनाय जाबाय, जाहाथे रायजोफोरा बेखौ थाङो। बेखौ नोंथांमोना नाय, अर्डारा क्लियारलि स्पस्त' जानानै दङ। बे गुवाहाटि हाइकर्टनि वेबसाइटआव थांबानो नुगोन, जिथु मोनसे नटिफिकेसन ओंखारबाय। बिनि थाखायनो रायजोफ्रा साबधान जा आरो बेखौ एसे क्लियारलि बुजिनानै नाजा। मानो होनबा रायजो राजायाबो बेहाय मोनसे खस्थ' सहायबावनांसिगोन। बे जाहैबाय रङिया कर्टसिम थांनांसिगोन, बेलेग जायगायाव थांनांसिगोन। बेनि थाखाय नोंथांमोनाबो एसे बेखौ गाव गावनि पलिटिकेल लेभेलाव एसे सावराय, जाहाथे मोजां जोंना पलिटिकेलनि जिथु मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै सरसा खालामो आरो रायजो राजानि सिन्था खालामो। बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय दिनै।